जोंनि थाखाय खोब माने दुखुनांथाव सान होननानै जोङो बुंनांगोन। मानो होनोब्ला आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि आंगोनि बिफा मंगलसिं नार्जारी बिथाङा दाखालि 28 थारिख खालि फुंनि 6टा बाजियाव प्रेसार स्ट्रक जानायनि गेजेरजों बा जानायनि जाहोनाव बङाइगाव लवार आसाम हस्पिटालाव एडमिट जानानै दङमोन। जथेस्थ' नाजासेयावबो मंगलसिं नार्जारी मानगोनां बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखिसै। न'खरनि सुबुंफोरा, न'खरनि बाय बाहागिफोरा आरो जों बा मानगोनां गोबां अनसायगिरि बिथांमोना बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय नाजादोंमोन। दा बेनि थाखायनो जोङो दिनै बिथांनि जिउ गोमानाय बेवहाय जोङो जथेस्थ' दुखु मोनदों। दुखु मोननायजोंनो जोङो दिनै दुखुखौ फोरमायनो थाखाय दिनैनि बे मोनाबिलि समाव जोङो जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि दङ बे मावखुलियाव जोङो केन्डेल लाइट बेबायदि हाबाफारि लादों आरो बिथांनि मंगलसिं नार्जारी रुंसारि जानाय गेदेमा बिथांनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बिनि थाखाय जों आलारि बाथि केन्डेल फोजोंनाय लोगोसे बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय बेबायदि हाबाफारिखौ जोङो दिनै लादों। बे हाबाफारिया दिनै बरमा दख'रायावबो दिनै जादों। जोङो दिनै सम आरो बोथोरखौ गोरोबहोनानै मिरुनिनो मोनसे हान्जा दिनै बरमा दख'रानि बे हाबाफारियाव जोङो बाहागो लादों। बाक्सा जिल्लानि बेवहाय दैदेनगिरि बिथांमोन बाहागो लादों। ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादों। दा सुजित नार्जारी मुंख्लं बिथांनि न'खरनि बिफा मंगलसिं नार्जारी बिथांनि जोथोनाव जोनोम मोननाय, बिथांनि अननायाव जोनोम मोननाय जे जोंनि गिबि मुंख्लं बिथांनि जिखिनि मुंख्लं जानांनाय बेखौ जोङो माब्लाबाबो बावनो हानाय नङा आरो बिथांखौ सिबिनो थाखाय जोङो माब्लाबाबो खम खालामनाय नङा। बिथांखौ मान होनो थाखाय जोङो माब्लाबाबो खम खालामनाय नङा। बेनि थाखायनो बिथांखौ जोङो मान होनायजों लोगोसे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जेन जायगा मोनो बिनि थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।